Welcome back to the channel. To नोंथांमोनखौ बे आंनि डेमल ब्लग YouTube channel आरोबाव दिन मोनसे गोदान भिडिअ गासिबो बनाय जालायबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय नोंसा खामायगासिनो दासान्दि एप्सआबो ओंखारनाया बारा गोबाव 29 आवसो ओंखारनाय एप्सआ ओमफ्राय दायो आगष्ट 2 तारिख जाबाय ओमफ्राय सानबा जाबाय आरोना एप्स ओंखारनाया बे भिडिअ होनाय एप्सखौ डाउनलड खालामनानै फैसा खामायनो हागोन आरोना लोगोफोर खम समनि गेजेरावनो नोंथांमोना जाय गोसो दं डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदां बेयाव थांनानै एप्सखौ डाउनलड खालामना लगइन खालामना लाबानो जाबाय लोगोफोर थ' बिदिब्ला नायना ला माबोरै लगइन खालामनांगौ एप्सखौ इउज खालामनांगौ आरोना थ' नाय आंनि भिडिअनि डिसक्रिपसननि लिंकआव थुनाय लोगो लोगो अपसनानो फैखागोन ओमफ्राय दा इन्टार इयाव फन नाम्बार थुबानो जाबाय प्लिज इन्टार इयर फन नाम्बार ओमफ्राय इयाव प्लिज इन्टार इयर पासपर्ट जिखुनु पासपर्ट आरो फन नाम्बारखौ थुनायनि उनाव इमेल आइडिखौ होनानै ओमफ्राय होनाबानो जागोन आरो ना गाइस ओमफ्राय इयाव पासवर्डखौनो थुना होनोसै आंबो जिखुनु जाया बेनिफ्राय इमेल एकाउन्टखौ होबाय ओमफ्राय होनायनि उनाव पुरा नोङो साक्सेसफुल जागोन फार्स्ट आंनि भिडिअ डिसक्रिपसनाव थांबानो बे अपसनखौ मोनखागोन दे नोंथांमोना ओमफ्राय थांनायनि उनाव नोंथांमोना इयाव साइन आपआव थुबानो पुरा साइन आप जाबाय आरोना गाइस ओमफ्राय जेबो टेनसन गैला आरोना नोंथांना जेबो टेनसन खालामनानै साक्सेस जानाय लोगो लोगोनो नोरै मोनसे अपसन फैगोन ओमफ्राय इयाव रिसार्ज सोनाय उइनद्र' खालामनाय एप फार्स्टआवनो जों मा खालामनांगोन एपआव थुनानै एपखौ डाउनलड खालामग्रोनांगोन दे गाइस ओमफ्राय डाउनलड खालामनायनि उनाव जेबो टेनसन गैला ओमफ्राय गिनांगौबो गैला ओमफ्राय एपआ डाउनलड जानायनि लोगो लोगोनो स' नोंथांमोना माने पि एफआव सोब खामानिखौनो मावनो हासिगोन बेनिफ्राय दा नेक्स्टआव नोंथांमोना हायोबा रिसार्जखौ खालामना लाग्रो इयाव नोंथांनाथ' नुखादों नै रिसार्जनि अपसन दा आङो रिसार्जआव थुनानै आं इ अपसनखौ नोंथांमोन खेबसे देखायनाय नङाबा नोंथांमोना रोंनाय नङा हो स' नायबानो जाबाय दा रिसार्जआव थुनाय लोगो लोगोनो नोरै फैगोन 600 1000 आं 600 थुनानै 600खौनो सोनोसै आरोना इमान बुरजा सोनानै लाबो 600 थुनानै बेनिफ्राय नै इयाव स्केनार फैगोन जिखुनु जाया स्केनाराव हायोबा बेलेग गंसे मबाइलाव स्केनाराव फैसाखौ होनायनि उनाव नोंथांमोना अपसन फैगोन लोगोफोर बि एप्सआ बिराद मोजां आरोना थ' सानब्रैल' जाबाय नोंथांमोना बे मास मोनसे मास मोननैयावनो जेसेबां खामायनो हायो खामायनानै लाबानो जाबाय बे एप्सखौ फैसा सोनानै माने बाहायनो हागोन आरोना लोगोफोर जाय गोसो दङ आं रावखौबो जर जबरदस्ति हाबनो खोन्थायाखै जाय गोसो दङ बिथांमोना हाबनो हागोन आरोना बिराद मोजां एप्सआ डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदां बेयाव थांनानै एप्सखौ डाउनलड खालामना लगइन खालामना लाबानो जाबाय लोगोफोर